धनस्रिकाट मेलायाव बेरायनो फैदों नै ट्रेन गाखोनो नागिरदों दायो बेयाव ट्रेन गाखोनो नागिरदों बिदि नायदो बुकिं काउन्टार बुकिं खालामग्रोनांगौ टिकेटखौ ओमफ्राय टिकेट लानानैसो गाखोनो मोनगोन आरो मेलायालाय एसे गिदिरानो दंबायो बिराद मेला बायदिसिना मेला दंबायो बेखौ देखायलांबाय थागोन र' दासो नै हाबजेन फैदों जोङो मेन गेटआबो इथिं थाबबाय मेन गेटखौ आं देखायबोआसै दा देखायनोसै र' दसे उनाव मेन गेटआबो इथिंमोन इधर भाई आस्ते दे धनस्रिकाट फुजा धनस्रिकाट बियो बिराद मानसि जादों Itu saya bra, udah, macam ya, itu ya, saya mau jasin kena. ভাগ্য পরীক্ষা করো বাম্পার খিল বাম্পার ধামাকা একটা কুপন 20 টাকা তিনটা কুপন 50 টাকা কোন না জানে কার ভাগ্যত কি আছে কোন না জানে গ্যারান্টি টিকিট 30 টাকা এটা না পালে পয়সা রিটার্ন Video kalau
अमा हांनाया बेसे? हा 50 थाखा 50 अबाव हाङो हांग्रायालाय ओमफ्राय माथो बेयाव हांगोन 50 थाखा दै मानानि दाखालिनो अमाया मालानिनो rồi thôi đi tao bao vậy kakak boleh मोजां बेरायनो मोजां हा मा गाखोखो एसे गाखोबाय बैयाव गाखोआखै आरो नोंसोरलाय गाखोबाय गाखोआखै नोंहा थ'दो बैयाव गाखोनोसै गाखोआ आं थिखोगोन औ गाखोआ थ'दो मारै मा जागोन नोङो मा लाबोनो नागिरदों चिकेन बिरियानिया बिदि जाबाय चावमिन जागोन आरो नों मा जागोन दलद था नों मा जागोन दुगा नों मा जागोन दे बुं चावमिन आय ललिपप जाया नोङो जागोन ना जाया